Hey guys, welcome back to my channel. So दिनै जों दा भुटान थांनो नागिरदों. ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो guys. थांगासिनो दङ अननानै नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आं भइस डाबिंसो होनांबाय साइडआव गान दामगासिनो दङ गारियाव. Guys, जों दा सानथिफुर बाजाराव दङ. Guys, जों दा दादगारि मोनफैबाय. Guys, जों दा मोनफैबाय नै भुटान गेट. ओमफ्राय दादगारि गेट. Guys, जों दा बेयाव माबा Guys, बेजों भुटान टाउन हाबलांबाय. ओमफ्राय जों दा हेंगिं ब्रिजथिं थांग्रोनोसै. जोंहायबो फैनाया फैखांबायमोन 2022 नि जानुवारियाव फैदोंमोन ओमफ्राय दा 2024 नि एप्रिलाव फैबाय. खननै जाबाय आं दा फैनाया. गाइस बिसिनि न'आव आं जा थानो लुबैलायो एफा साइज जा मोजां मोजांखा. Guys, जों दा बाव दसे भिडिअ लानोसै. दा बाव दसे थाथ'बाय फट' खेबनो नागिरदों जोङो. मानसिफ्रा देलायगासिनो दं दिनै फट' खेबनो थाखाय. अखा हादोंना ओंखायनो हाजोआ एसे फुला नुदों. भिउआथ' होननाङा नों खेबबाय गाइस ओंखायनो फट' खेबजाखाया. ओमफ्राय बैयाव सासेया Guys, जों दा भुटाननि ड्रेस गाननो नागिरदों ट्रेडिसनेल. आंबो जाग्लोदो दोनखाबाय आं. नै माबायदि गानदों गाइस मानसिफ्रा गानजोबनाय नै. हेंगिं ब्रिजआव मोनफैबाय guys. दसे फट' भिडिअ लानोसै बावबो. ओमफ्राय भुटानिस गथ'फोर स्कुलनि बिसिना स्कुल ड्रेसआ बेनो. जाबाय बिसिनि हस्पिटाल. दा जों दसे टाउनाव हाबदों. गाइस जों दा भुटान बारबोबाय भुटान गेट बारबोबाय ओमफ्राय दा जों दा जोंनि इन्डिया गेट मोनबाय. जों दा थांफिनगासिनो दङ न'आव. ओमफ्राय लामायाव नै बैसागु मागिदों ओमफ्राय लाग. स' गाइस आं दा न'आव सफैबाय. आंनि भिडिअखौ बावनो फोजोबनोसै आङो. बाय गाइस. आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै. नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन. बाय बाय.